बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथाखौ जोङो गोजोन गोरोबथा होननानै बुंनाय जादों। मानो होनोबा बेनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय जिखिनि हाथियारनि सोमावसारनाय आरो हाथियारखौ लानानै जोंनि गेजेराव जिखिनि गुलाय गुजाय जेंना आरो बेखौ लानानै जिखिनि हारिनि गेजेराव गेजेर गेजेर फैनाय खैफोदफोरखौ नोजोर बोनानैनो जे जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि हाथियारनि सोमावसारनाय बा हाथियारनि हारिमुखौ फोजोबनानै बर'नि गेजेराव अराय गोजोन गायसननानै बर'नि जौगानाय लाबोनायनि थांखिजों बे बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों। जेराव जोंनि माखासे हाथियार हमग्रा जोहोलावजो बिथांमोनखौबो हाथियारखौ गारनानै सामाजिक जिबन खुंनो थाखाय खाबु होनाय जादों नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों। आरो बे गोरोबथाया जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां बिथिङाव सोलायनाय लाबोदों होननानै जों बुंनो हागोन। मानो होनबा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुदों जे बर'फोरनि गेजेराव जिखिनि गावजों गाव गिलुं गिलुं थासारि दंमोन, हाथियारनि थासारि दंमोन, बेफोर गैया जालांदों आरो गावनि गेजेराव मोनसे खौसेथि फैदों। बे समाव आं नोंथांनि बे चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जों बयबो मिथिगौ गाबोन 27 जानुवारि आरो बे 27 जानुवारिया जोंनि बर'फोरनि मोनसे हिस्ट'रिक सान बा जारिमिनारि सान होननानै मिथिगौ। मानो होनबा 2020 मायथाइनि गाबोननि बे 27 जानुवारि सानावनो जोंनि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथाया जालांदोंमोन। आरो बे गोरोबथाखौ गाबोन चिरां जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोग्गोमै बरायनाय हाबाफारिखौ मोनसे गोख्रों हाबाफारि लादों। आरो बे गोख्रों हाबाफारिखौनो जाहाथे मोजाङै जाफुङो बिनिनो बरायनायजों लोगोसे बे बिटिआर गोरोबथाया जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव मावफुंलांजायो बिनि दफाफोरा बेखौबो गसाइनाव आर'ज गाबनानै दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो दख'रा, मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिफ्रा 100था आलारि बाथि सावनानै दिनै बेखौ बरायदों। दा बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बर'फ्रा गावनि सोमावसारनायनि गेजेरजों गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय, गावनि हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय जिखिनि सिमां नुनानै सोमावसारबोदोंमोन, बे सोमावसारनायनि फिथाइ महरैनो जों दिनैहाय मोनसे नङा, मोननै नङा, मोनथाम गोरोबथाखौ मोननो हादों। आरो बे जोबथारनाय मोनथाम गोरोबथानि जि बिटिआर गोरोबथा, बे बिटिआर गोरोबथाखौ जोङो गोजोन गोरोबथा होननानै बुंनाय जादों। मानो होनोबा बेनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय जिखिनि हाथियारनि सोमावसारनाय आरो हाथियारखौ लानानै जोंनि गेजेराव जिखिनि गुलाय गुजाय जेंना आरो बेखौ लानानै जिखिनि हारिनि गेजेराव गेजेर गेजेर फैनाय खैफोदफोरखौ नोजोर बोनानैनो जे जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि हाथियारनि सोमावसारनाय बा हाथियारनि हारिमुखौ फोजोबनानै बर'नि गेजेराव अराय गोजोन गायसननानै बर'नि जौगानाय लाबोनायनि थांखिजों बे बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों। जेराव जोंनि माखासे हाथियार हमग्रा जोहोलावजो बिथांमोनखौबो हाथियारखौ गारनानै सामाजिक जिबन खुंनो थाखाय खाबु होनाय जादों नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों। आरो बे गोरोबथाया जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां बिथिङाव सोलायनाय लाबोदों होननानै जों बुंनो हागोन। मानो होनबा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुदों जे बर'फोरनि गेजेराव जिखिनि गावजों गाव गिलुं गिलुं थासारि दंमोन, हाथियारनि थासारि दंमोन, बेफोर गैया जालांदों आरो गावनि गेजेराव मोनसे खौसेथि फैदों। साननाय हनाय सोलायदों, मावनाय दांनाय सोलायदों, सोलोंथायाव सोलायदों। दा बेबायदिनो गोबां बिथिङाव फैगौ समफोराव आरो सोलायबावनायखौ जों नुनो मोनगोन। दिनै बेनिखायनो जोङो बे बिटिआर गोरोबथाखौ अराय मावफुंनो थाखाय बयबो साग्रिद जानांगोन। आरो बिनि जिखिनि दफाफोरा आबुङै जुदि मावफुंजायोब्ला बे थारैनो बर' हारिनि थाखाय जथेस्थ' मोनसे मोजां गोरोबथा होननानै जों बुंनांगोन। नाथाय बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो हागौ। नाथाय जों नुदों बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव, जोंनि ओनसोलाव जथेस्थ' गोजोन थासारिया फैदों। गुबुन हारिनि गेजेरावबो जेरैहाय बर' अबर'नि मोनसे बिराद गिलुं गिलुं थासारि दंमोन मोनसे समाव, दिनै बे बर' अबर'नि जिखिनि थासारि बेबो गैया जालांनानै दिनै बिथांमोनाबो जोंजोंनो बे गोजोन गोरोबथायाव गोरोबफानानै दिनै मोनसे गोजोनखौ मोननो हादों। दा बेनिखायनो बिटिआर गोरोबथाखौ जोङो मोनसे जाफुंसारनाय गोजोन गोरोबथा होननानै जों बुंनांगोन। दा दिनै बियो गाबोनसिम 5 बोसोराव आगान सुरगोन। दा 5 बोसोराव जोंनि बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै मा मावनो हाखो हायाखै जों बेखौ दिनैनो जखा सुजोबनो हाया। मानो होनोबा सरकारनिफ्राय बिख'नानै बा बबेबा मोनसे एग्रिमेन्टखौ जोङो इमान थाब खम समनि गेजेराव मावफुंजोबनायखौ जों आगोलावबो नुवाखै, गुबुन गोरोबथाफोरखौबो नुवाखै। दा बर'नि बेलायावबो बेनो जागोन। दा बेनिखायनो जोङो थेवबो बेखौ अराय मावफुंलांगोन आरो मावफुंलांनो थाखाय जोंहा नाजानाया थागोन। दा दुलाराय बर' फरायसाया बेखौ लानानै दिनै दावगागासिनो दं। आरो जोंनि गेजेराव बे गोरोबथानि गेजेरजों जों जेसेबां जौगानाय, दावगानाय आरो गावखौ गायसननायनि हाबाफारि मावफुंनो हायो बेखौ मावफुंलांगोन, आं बेखौ
मिजिंथिदों। दा बेनिखायनो आं बे समाव आंनि बे मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंजेननाय सासे फोजोंजेनगिरि हिसाबै आं साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आंनि खावलायनाय, जाहाथे जोंनि गेजेराव जों अराय खौसेथिखौ बजायना लाखियो आरो गावजों गाव खौसे जानानै जों जुदि थायोब्ला जों उनावहाय दावगासार जालांनो हागोन आरो जों गावखौनो गोख्रै गायसननो हागोन, आं बेखौ फोथायो। दा आं बे समाव साफ्रोमनिसिमबो आंनि मोनाबिलिनि गोजोन गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं बेखिनियावनो दिनैनि बे जिखिनि गोजोन गोरोबथाखौ लानानै जि आलारि बाथि सावनाय, 100था आलारि बाथि सावनाय, बे सावनायनि हाबाफारिखौ आं बेखिनि गेजेरजोंनो बेखिनि बुंनायनि गेजेरजों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।